हाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो स्टार्ट खालामनोसै। नैबेखौ आहाम बोराइ बाथौ इंलिश स्कुल होनो। आंनि फिसालाखौ आं बेयावनो फोरोंदों। जोंनि बड' मिडियामबो दं नालाय बड' साबजेक्ट होदेरो, बेनिखायनो बेयावनो फोरोंबाय। जोंबो नायलांबाय थादो लोगोफोर, दिनैनि भिडिअआ माबायदि जायो। रावबो फैथ'वाखै गथ'फोरा बारा। नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ। जोंहा मादैयाव साख्रि मावो आरोना स्कुलाव। नोंखौ फट' लादों आङो। बेसेरा जिबायदि मावनांगौ बियो आं इउटुबाव हगारगोन। मेथाइ जाहैबावबाय आरो ना इयो जाखांनानै। बिबुंसा ओमफ्राय माबा हमवर्क हरदो। हराखैलै फरायनोसो हरदों। मोजां फरायदो। माबा माइसेदखौ फरायनो हरदों। आंनि फिसालानि रुम आरो ना इयो। लोगोफोरा बियो केजि 1 फायो। आङो दसे बिसोरखौबो देखायबाय। मानो होनबा रावबो फैथ'वाखै नालाय, मेडामफोरबो मास्टारफोरबो बिमाफ्रा फिसाफोरजोंनो जनानै दंफायो आरो दसे। बेंकआव फैलायबाय आरोना जोंनि लिंक बानायनो फैदोंमोन। आधार कार्ड जाया जाहैबाय। मानसिफ्रा नेना दंगासिनो। लाखाबाय एसे बोरै जाखो जोंना गरम जि गाज्रि। माने एलाहाबाद बेंकआव ओरैबायदि मानसि जायो। दाथ' माबा खुलिनाया मंगलबार बुधबार बिस्थिबाराल' जाबावबाय जाहैदों। लिंक बानायनाया ओरैबायदि मानसि बाजोब्बाय। आं दसेयावनो जिबायदि मानसिया भिर आरो सिङावबो दंजोबो। बाहेरावबो माने लाइन जालायलायनाय खाथिलायनाय मोनामनाय हरजोब्बाय आं माने थांनो हासै। साहा लोंबाय जोङो बेनिफ्राय ओंखारनानै गरमजों थानो हाला। देखायलाय
इउटुबारनि सिगाङावलाय नों देखायजाखागोन ना इउटुबार थादों नालाय नामा लाजिनो फैयो इउटुबारजों फैबा नुजाखागोन ना नोंसोरलाय सालोंबाय ओरैबायदि गरम माने दिनै खम जादों आरो ना मानसिया एसे माने लिंक खालामनाय माबाखौ दिनै होआसै जाहैदों जों फैसाल' दोनबाय आरो ग्रुपनि सालोंबाय दा थांफिननोसै आरो जों सानखालि साननुवासै मोदानबाय साना